2 মাস ওংখা খরচা চাকরা বিছনা কালাইজাক বনো থাঙ্গै नायखा तिप्रा मथानि अंगै जंगै नाहारजाक नतुन नगर मालबासानि कैंडिडेट बरंगोनां सुजय उचoi बसाका ब टिकेट मानथो मायाथो दफानि सामुं खायना बागै कुनु टिकेट नांया कुनु पोस्ट नांया आगिनि सिमिनो खलाय फायोबो दाबो को खलाय दंनाय हाइनै खतनो सा आ बुना पिछे को जे जादे सा खेखुना लामा कैंडिडेट मान माने नमिनेशन माने आबो कतर होगिया माने बो माया बो आबो तो जों आगिन सिमिनो न लुगि दं गोबां ससियेल मिडिया नि बिसिंते चुबा चुता खालायलेन दं इनके मियाव खबर मांखा खबर जाखा जे 2 मास धरे चिनि अर चाकरा 60 बसरनि ऊपर बो 2 मास धरे क्लाइजाक पैरालाइज गई ओंखांके अरने नुखुंनि चलाबो बो असंसार याका थांजाक संसार करिका इनके जेबो नुखुंनि अकरा बसे बोनो बुमा बोनो बुफा बोनो चला बोनो बुरि थं बसे हेरो द फैमिली नि सामुं तामा दङ ओंखांके एको हस्पिटाल थाङि मरगनाय बकरै हस्पिटाल नि खर्च टर्च बकरै ओंखांके आबोनो खानाव तिनि मालेना फाइका ते माले मानि जे बर साका जे खरसा बर बाय नारि दनु बयद बाय ब नारि दङ के डॉक्टर बाय नारि दङ एताइसा हलि मानि नुजागि दङ नि साव ओंखांके आपातत जों बसखांनि आबो माने जे मानसक जों चुबाय कलांखां बसखांबो जों जे मानसक चुबानाय इनके ताई बिसि कक्ट सान नांगिया जोंनि बरफ जों जेखौबो चुबाना नंनाय अबसे तामो बेमार रं मानजाखा पैरालाइज 2 months पैरालाइज जाक इनके पिनि खाकसा दिगि लेफ्ट पार्ट दिगि टोटली मूव खायमाया टोटली पैरालाइज जाक ओ बेमार मानजानायनि मुं रखे साइदिमा अब तो तितर रुमिया पारानि बुंखे नगजे पारा